गुरला बा थांनो नोंसिनालाय मिथिया माबादि मानसिनो हरनो हादोंलै फाग्लालाय आंखौ फसायलायलाय नायजाथाराहाय मानसियानो दाख्लि भिडिअ कलिंआव नायदोंमोन आङो बागदावखादों आङो आयु गोसोमानो अयथासार गोसोमखा माला फैनो हादों बे नोंसिनाव गाबोननो फैनो नागिरदों मबाइल नाम्बार दंबा हरलाय आंनो मबाइल नाम्बार दङथ' हरलाय सालाखौ थिगसो सिगि हरनांगौ वाट्सएपआव भिडिअ कलिं वाट्सएपआव भिडिअ बानायना हरगोन आङो बेनो र' दे 9365 727 208 जाबायना गला बे गाबोन बाजैयासो आंनो मोनसे बुद्धि फोरोंदोंमोन जै बेखौ मावनो हाबाय होनबाथाय मोजां जानो हागौ जोंनि थाखायनो माबादि बुद्धिब्रा बेलाय मावजागोन ना मावजाया जाखो खामानियालाय बुद्धियालाय बुद्धिया गाज्रि नङा मोजाङानो खोनासं बुजिया खिबि जायो फाग्लि फाग्लिसिनलै नोंसिना बिबादिया मानसिफोरजों मिनिजागोनलै बेजों मावजागोन जेबो उसुबिदा गैया फारौखौसो बाहायलायनांगौथो आङो फारौ बानायखौसो लाजिलांलै आंहा लाजिनायजों जायो नामा बे समाव जाया जानाया बिलाय फारौखौहाय सेल्थेफाखौनो लायहोबानो जाबाय लायहोजायो माबा सेल्थेफाखौ बाजैया आंखौ गोबाल'नोबो थिनदों प्रेगनेन्सि जानाय बायदि औ आयु माबादि बुद्धि फोरों गावसोर बेबायदि सोमोन्दो उफाय गैयाना जायो बिदिनो खालामसै नामा सुरेट गावसोर बेबायदिनोसो लालायदों नामाब्रा गोदो आंखौ फाथा होलायलायिया आंनिसोमोन ना नोंबाजिया नों दा गुरलाङा सेना लाबाय गावहा एसे थाखा फैसा दंमोन नालाय आंहा गैया नालाय जेननांगौ जाबाय आरो फाग्ला मानसि बे खिथाखायो बाजैया नोंसोर सानैनि गोदोनि काहानिखौ माथो बाजैखौ आदाया लाबोनायखायसो आदाजों नोंजों सैलायथारा होनलाय ओंखायनो आंखौबो नोंनो हरा आंलाय माथो सैनांगौ आंनि जिनिसखौ सिख'बाय नालाय आं सैखानाय नङाना नों मालाय आंखौ सोरजोंबा सैजाबा नों सैगोन नामा नों बै सैग्रा मानसिखौ आंसो दङमोन गोसोआव दासो एसे बावदों आङो नोंखौ फसायफिननायखायसो आङो हमथानो दंबावो नङाबाथ' सुग्लिनाय जेलावसो थांनो लुगैबावदोंमोन आङो नों दाखौ दे जाबाय खाफालावनो गैखायामोन खोमा नोंस्रा ओंखायनो जोंहा आदाया मोनबोबाय खाफालनि खोथा जायो नाब्रा एथ' लोगोआव बेबायदि सैजानायखौ सोर दुखु मोना जानो आंखौसो बांसिन गोसोथोयोमोनथ' नोंबाजिया जाबायहाय जाबाय ना नोंहाबो दाबो बेखौनो फसायो नामा फसाया फसायनाया नों गोनावलाय बोथो फसायबावनांगौ आंलाय बेखौलाय गोसोआव थाबाय आरो एसे मोजां मोनदोंमोन नालाय गोसोआव एसे थाब थाब गोमोराना बेफोरबायदि आरो जायगायावनो लानाय जाहैबाय गामियावनो आंनि खाथियावनो बेखौलाय एसे उसुबिदा मोनखायोना दाबो आङो नोंखौ लाफिननो नागिरनायखायसो कनसिडार होनाय दं नों दाखौ आयौ बैरैखौ मालाबानो जाजोब्बाय नै थाइसेल'सै नोंहासो जानो रोङाखै रायलाय हिनजावफ्रा मासे गोखै फिथाइ जानो रोंगौब्रा मासे मोजां मोनो बोरैबा हमजालाबायगोनलै गोबानाया मोजाङै जायाबा मा दाउ फैयाब्रा बे सेन्थेफालाय दामासिनलाय खामानियाव होआ नामा बे बिगुरालाय होत्स बेरखौ बुन्दुआलाय मा गय बारियाव लेंहरखोब्रा आंखौलाय होद थाब फै होत्स फाग्ला मालायनि गय फिथाइखौसो खावनो नागिरगोन मागोन खोथा दं मार फै दे बुं दे मा खबर आंहा ओंखाम जाबाखै ओरैनोबा मासेबां हाखु थाखु फाग्ला हाखु दाखु नङाबा जायो नै मामा बे रैसुखौ सोरबा हौवाया नायफैनो नागिरदोंनो ओंखायनो एसे भिडिअ खालामनानै दाननाय सुनाय खालामनानै खिथाहरनि ए बेनो भिडिअ बानायनानै हरनो औ जायो हरनोबालाय नाम्बार हरदों मैया आंनो रैसुआ ओमफ्राय दा केमेरा खेबसै नों भिडिअ खेबदो दे होमबालाय एक्टिंआ मोजाङै बानाय खेबसेनो नुनानै गिनायनि दे एक्सन रागानो जायालै आंना बारा बेलै एसे रागालायखाय
खेब्बाय खेब्बाय जाबाय लाखावदो दे एसे रागा सोरबा आंनि गोसोनायखौ नायनो फैयोब्ला दानख्लब जोबगोन आङो बुरिया बुरिया बिबु बिला बरन जोबखागोन आङो है जाबायगोनलै नायनो जाबाय ना नायलाय माथो रागाखौ नुवाब्रा आंखौलाय गिगोन ना गिया जाखो आंखौलाय जासिगोनलै सिखाखौ नुबानो गिसिगोन बियो है गिगोन ना गियासो नंलाय लांबायलां नों एसे सिखिदेरदोलै जागोन दे गाबोन फैयोबा औ दे थांसै थांसै दे होमबालाय औ हाब बे न' हायाब्ला लाबोआ सानदोंमोन आं बे गुरब्लां फाग्लायाबो लेंहरबाय थाबाय नालाय मानसिखौलाय मोजां नुदोंमोनलै मबाइलावहाय भिडिअ कलाव थांनानै नायथारनोसैलां गाबोननो नै वार्कशपआवलाय मा नाम्बार गोदानजों भिडिअ हरलायखोब्रा लागाव मा फाग्रा बुरलाबायखो बेलाय सिखा सिबलाबायबावदों आयौ मा दाफैखा होनलायथारखोब्रा बेलाय सर्ट मुभि ना रिल्स बानायनाय जाखो बेलाय आयौ दाफैखा बेथाबावसो सिखाखौबाथाय गियोलै आंहा आयौ सिबद्राजोब्बाय नै बहा नाम्बार मोननानै हरलाबायखो सोर हा मा जाद्राबायखो बेलाय दानथ'लालां बे भिडिअखौ उनाव खामानि होगोन फाग्ला फाग्ला मानसि थायोलै बे फिसा एरग'आबो दाबो फैया बिहामजो लाबोनो होनो लाबोआ बिहामजो मोनबा दलद जानानै थैलांसिगौ आं मा आसा खालायबाय थाखो बियो रैसुखौ मालाय बिदाफ्रानो हरानो जोंफोरबादि गलामलाय सोर हरबावनोसै सिन्था खालायथारबाय आं बे फिसा सासेखौ आयै मा ओंख्रिब्रा आयै बावसो नुदों नोङो मा ओंख्रिथाय दासो फैदों नोङो आवसाव गथ' ओंखाम जाया लोङा बबाव थाहैगोनलाय सानसेमानिलाय मा ओंख्रि आयै दालि जहलसो खुरनानै खोबनानै दोनखाबाय आं जाहैदो दे आयै ओमफ्राय नोंहा आं जाखांबायमोन आं जायाखिसै नों जाहैदो खामफ्लाया बहा थाखोब्रा जाबानो जायोमोन मानो देहा गाज्रियावलाय मानो ओंखाम जायाबालाय थाबाय थानांगौ जागोन नोंहालाय आंखौलाय मानो नेबाय थानांगौ जाखो सेंग्रा मानसिखौलाय जाबाय थाबानो जायो जाया आं संनायखौ जाबाय थानो बाबाय आङो जागौलाय सोरनि संनायखौ मोनजानांगौ नोंलाय फैगोन नों बिदिबा थाबनो जाम्बि बायदि बिहामजोनि ओंखाम संजानाय मोनजालांनाय नङा नों बेबायदि आखलबा जाथ' नों संनायखौनो बारा गोबाव गैला दस्राखौ लादो आफा बेखौ लानांगौबा आं संनाय मोनजालांनाय नंला मालाबा आङो दुबसो थैलांसिगोन बिहामजोनि ओंखाम संनाय मोनजालाङोबा दै गरदसे मोनलोंलाङोबा दुब थैसिगौ आं सान्थि मथ'नो मा थैलाबायनांगौ जाम्बि होनलाबायले लाबोनाङो र' बारा गोबाव गैला बुद्धि खालामखाबाय आङो सेन्टेफाजों आंजों बुद्धि खालामबाय बिबाजैयाबो एसे बुद्धि खालामखादों बिसिना दे लाबोदो आफा मा बुद्धि खालायनानै लाबोयो लाबोथारदो लाबोगोनलै जाम्बि र' सप्तानै नुदो नोङो सप्तानि गेजेराव लाबोनोसै आङो आं जालालै आयै नों जाबाथाय खहाबलाय लाङालै आंहाबो बोरै हाद्रि बायो लामाफ्रानो थिग नङा नालाय बिबाजै
मनिया लाबो मनिया दा मोनस्लाबनाय नङा बेदरा सानजौबाथाय मोननो नागिरा ओरैनो आइ लिंहर माथारबायसो आरो होमबा आदाया लेंहरा माथोब्रा नोंहालाय माथो डिस्टार्ब खालामजाबाय थायो फाग्लाजोंलाय बेदरखौनो दरसेबो मोनबोआबा हामथारगौहाय थोद जानला मोनला लाबोद' बिबाजै मा सिगौब्रा मना लाबोनायालाय सि खनस्रांदोंमोनहां आङो मनायाबो नागिरबाबो मोना दाख्लै खारखुमालांनोसो गोसो जाबाय आङो गोदाव सोराव दाहोन आरो मानसिया फैगासिनो दङ नै दा आं सफैनि सिगां फैनो हागौ मोजाङै माबा खालामा माथो आङो गसफाजि नेग्रग्र मानसिखौ बिदि बासि नामा जाम्बि बेखौसो निग्र नुबाय नोङो लिंनालाय बे एन्जर बादा सिरा बादि जाथिथि हेंगन मोनामब्रुंगायनाय मानसिया बेबायदि बिदानि समान बैसोखौ हाबा लायो नामा जायो आंना मोजाङै माबा खालाम बेजों खुनु थिग गैया दे जानला मोनला नङा थु बेदरखौ दा मोनथारथोंहाय बाजै आं बेफोरबायदि हौवाजों बोरै संसार जानांगौ दे आयु सानहरनानै नायोब्ला गिलु बालुनो सावथालथां माथां नेग्र ना जानो माबा ना जानो ओंखामफ्रानो खहाबनाय नङादां आङो हा नों लानो गोसो गैथ्राबालाय नोंखौ खाख्रबनानै हरनो हायाना माबा मोनसे खालामजागोन ना माखौथो एथ' सिन्था खालामदों नोंलाय ओमफ्राय बाजै माथो एरग'जों नोंजोंसो गोसथोलायोमोन होनलाय गोदो जोंनि आदायालाय बोरैथो मोनबोखो नोंखौ गोसथोनायालाय बिदिनो खाना खाफालाव गैयाबा बोरैथो मोननांगौ गोदो एरग'जों नोंदाजों आजां गाजां लोगो मोन आरमा खिसि एरख'लायनाय आंखौ लानायनिफ्रायसो सैलायाखै दा रायजालायदों ओंखायनो नोंदाया नोंखौ हरनो बादों आरमालाय आरो बेहाबो नागारा सेलेन्स लाथारबाय है बिनि सिगाङाव देन थैनोबो आखल मोजां देखायथाराहां माबा मोनसे खालामनानैबाबो दोखो रागाजों होनानै थांफिनहोथारगोन आं बिखौ बेनोगोनलै नारेंखल बिफां दं होनदोंमोन हाबहैनोसैलां दे मा खालामदो दा सिनेमायाव नुनाय बायदि खालामथारसै नामा दा औ बिदिनो खालामथारगोन आं बेखौ नै फैबायगोनहाय नै फैमारबाय बाजै नेग्र'आ नों दाफैथ'सै र' सोरमोनथाय ए आं दारासिंसो गुरुलाम बिथांनि न'आ बेनोमोन नामा औ बेनो फैदो फै ओरै सिङाव फै ए रैसु आलासि फैबाय हनै नों देलायदो दे एसे फै गावहालाय बेदर लायनो होननानै थांदों ए जिरायदो ओमफ्राय हारसिंसो फैबाय औ जिरायथ' होनबा आं साहा फुदुंहैनि रैसु देलायदो दे आं साहा फुदुंहैनि हेलौ नै एरग' आलासिया फैमारबाय माबार फैद' सफैबाय आरो औ दे थांगौ दे जों लावथिफ्रा लानानै फैखा औ दे मा दाबो ओंखारबोदियाब्रा नायनो लुबैनाया हामथारलां दाख्लै भिडिअ कलिं खालामनानै रायलायनायाव मोजाङै नुवाखैलै आंहा बोरैबा जायोबा दिनैनो लांफाखागोनलां मा दाबबो फैदिया मानसियालाय नै रैसु साहा हैफैद' नोंनो होबानो जाबायमोन ना बाजै आलासिनो नोंसो होनांगौ ना हरदो दे लोंदो दे बिस्कुटखौबो लाबोनो बावगारदों आंहा जायो आंना बिस्कुटजों बारा खारबार गैखाया रैसुआबो जिरायदो
मा जाखो आगै है सम सम बिदिनो जायो आंना सिनस्रिया एसे अरहेदों मानोथो लोंजिया नोंलाय साहाखौलाय लोंसै गुरब्लां बिथाङाबा माब्ला फैगोनलै जानो थाब फैनो होन्दोंमोन दा गावलाय बिबा मा मा लासोंथारखो मा इसेबां खरसा खालामनांगौ आंनि थाखायलाय जाबा जुब्बायानो जायो आंना गोबावजों खेबसे फैनाय जालांदो आरमा मानो जानो हाया जानांगौ बेदरखौनो मोनखायासैसोदां बाजै आदाया ओरैनोबा बेदरखौनो मोनलाबायनो नागिरा बिसोरबो दाबो फैयाबाल टाउनाव मान थाब फैबा हामसिगौ फैदो रैसु खामानि मावैसै नोंहा जिरायथ'दो गाफ्लांखोना गोसो जानानैसो गाथायखोब्रा फाग्लियालाय गोदोलायथारदों गियानानो बारा मोजां नङा नामा बेखायनो बिदाया आंखौ जबरदस्ति लेंहरथारदों हेत्स मानसियालाय महरा मोजांमोनलै मोहेत दावहेतथार फसायाखिसै होनदां आंखौ हनैलै फैमारबाय गारिया दङ गिबावाखै बियो सालाव साइबुआ वाट्सएपआव भिडिअ हरनायखौ नुदोंना नुवाखै जाखो बिलाय जानो नायरोंदा रायाखै बिलाय नायाखै नोंनि साला ओंखायनो फैदों हनै थौ लागावनि सालाखौ मोजां सिबिहरनांगौलै मालायनि गोसोनायखौ सेनो नागिरग्रा र' नों हाबै गोदो आं थाग्रोनोसै औ आंबो थानोसै सिगिहैदो नों एसे आं थाग्रोनोसै आंखौ फाला फाला नायखिथा एसे दे सेरावथार नोंलाय खिन्थु थांगालि नङाबा उल्था फादां जाबा दिगदार जा जागोन बाजै ओइ बाजै ए माथो आलासिबो दंफैयो नामालै औलै बाजै ओइ बाजै फिसा रावबो गैया नामालै न'आव ए आयौ माथो सेन्थेफासो जिराय आलासिनो ओंखाम ओंख्रि संदोंमोन आङो औ बाजै आं बेजोंनो रायलायनो फैखादों जिराय बेयावनो दे रायलायफा बेजोंनो आं खामानि मावगोरनि औ दे बाजै दे मोजाङै सं बुन्दुआ एसे दावथ्रोलांदोलै गाज्रि मोनालै आं बिदिनोखा ओमफ्राय बुन्दुआ हारसिङै फैदों नामा औलै हारसिं एसे फाग्ला थांखो ना माखोब्रा माथो नुहुरासै आंलाय मा नाहरखोरा नङालै माबा ओरैनो नाहरलाबायदां नोंथाङा बे गामिनिखा औ बे गामिनिनोलै बे गामियावनो जोनोम मोनदों ओमफ्राय नों बै गारिजों फैदों नामा औ बे गारिजोंनो फैदों ओमफ्राय बुन्दुनालाय मा गामिब्रा आंना गामिया रायमनायावलै ए रायमनायावसो आयु माथो गोजान एसे गोजान जायो औ गोजानानोथ' आरो ओमफ्राय बाव फैनायनि जाहोना मामोनलै बुन्दु नोंना हे औ माने आंनि लोगोमोन नालाय बे बुन्दुआ दा गावनि बिनानावखौ नायनो लेंहरदों आरो हा नों मोनथिमाराखै होनबा नों मोजां खामानियाव आगान सुरासैलै बुन्दु हावरावनोसै हाब माथो थांलाय फैलाय सिखा सिबलायबाय थाखो मारै जाखो बिलाय खर' गाज्रि जानायसो नामा बिलाय नोंसिनि गामिनिखा बियो नोंथां खर' गाज्रि नङा बुन्दु 100% मोजाङानो माने नों जे हिनजावखौ नायफैदों बेनो बेगदारसो बियो हा दाख्लिबो सासे नायफैदोंमोन खोमाखौनो ख्ला हाखानावदों आसोला हैद माथो मैया मबाइलाव नुनाय बायदिसो मोनलायलांबायलां मानसिखौ बेनोना औ बेनोना मानोथो फैबावा बेखौ नुनानैलाय हाब गुरब्लां फाग्लाया बिदिब्ला आंखौ मानो लेंहरबावखोलै खैफोरावसो खोख्लैनो लेंहरबाय नामा बियो आंखौलाय खैफोराव खोख्लैबाय नङालै एखेबारे खोख्लैखाबाय माने लेंहरखाबाय नोङो
फारागथि नङा बे मानसिया जय गावनि बेरेखा खामानि मावा ना दानख्लाब सुख्लाब खालामो फोथाया आरो नोंबो मोजां लुगैदोंबा दानो मानसि गैयावनो ओंखारलांखादो नुवाखै नोङो साइसखौ नायलाय मावनोबाथाय मावनोलै एखेबारे देनजारखा आं हले नोंखौ अननानैसो खोन्थाखाबाय दानो ओंखारलांखादो नोङो होनबा थांनांसिगोनलै औ थांखादो नङाबा दानो जाफैगोन ओइ बाजै माबे आगै माबा बाजै दासो फनाव माबा फैब्रबदों एसे खामानि जाब्रबदों थाथ'दो थांनोसै आं आइ मानो थांनांगौ जाखो ओंखाम ओंख्रि संखानानै आरो हनै दा बेदर लाबोनाया मा जानांगौ बेलाय नांला बाजै देहाखौबो दिनै एसे उसुबिदा मोनदां जाबाय थाथ'ला हाब गोबावजों खनसे फैनाय जालांजागौमोन बुन्दु जालालै थांनांगौ जाखो दानो फैगौमोन बियो खरस लायनाया जाला थांसै है बिदिखि जायो नामा गोबावजों खेबसे फैनाया जालांबानो जायोमोन ना ओइ रैसु नै आलासिया थांनोसैनो जालांबानो जायोमोन ना आंबा जालांनो थिनदोंमोन नांला जाबाय थाथ'ला बाजै जालांजागौमोन आर्जेन्ट फन फैथारदों गोबावजों देनांफोर जाफैजासिगोन थादो बाजै जालानो बाजै गावनि गोसोसै खामानि जाथारनायखौलाय माथो खालामनो हानो औ थांदो बुन्दु थांनायानो मोजां जाखासिगोन नोङो जिराय फाग्लाथाराय नोंसिनि प्लेनिंआ जिरायदो आदा फैदो थांसै फैदो दसे जिरायनोनो आहा है नांलामोन ना फाग्ला खालामबायलै जों दिनै रैसु मोजाङै सिगारबायलै ना नङाबा सिगियाबा जायो नामाब्रा साला गिखौथारबोलै गिख'नाय खोनाखादों आंबो जि मोजां सिगि हरखाबायहाय नोंसोरो बिदिसो जानांगौ दा खोथा गैया जोंजों नोंनिनो बुद्धि बियो ना आयौ सिखायाबो दाख्लि भिडिअ हरनायानो नामा बेनो मा बुद्धि खालामो होनबा नोंसोरो खालामाबा माथो मालाय ओंखाम बागौ सेनै जाफैनांगौ बेलाय दानख्लाब हरबावगौसोमोन आङो खाथेर बाथेर गैयालै सोमबाबा बिदाया मोनथिबा जारला जाथारगोन नोंसोरो ओंखारलांखादोसो गाव फैयैयावनो आरो दाहायथ' मा होननानै खिथाबावनो दे जोङो हाब बाजै बेखौनो गिबाय एसे खाथायला खोन्थानो होदोब्रा जोंखौ बासायदो नङा होमबा नंनायाथ' नंगौ ओमफ्राय जानायबो नंलागोनलै थांसै नामा दा सफैलाबायबा जाला जागोनलै आंखौ सिंखालै ओरैनोबा थाथ'दो नङा माथो थाथ'दो नोंस्रा दे ओइ बिबाजै ओइ जारौ नै बेदरा नै बहा थांजोबखो बिसोरलाय आरो आलासिया फैयाखै नामा दाबो एथ' गोबाव जायो सिलाय बिलाय बेदरानो एखेबारे थांलाय लांबाय आलासिया दासो आलासि गोब्रामदों मा गल जाखो बेलाय खामानि दंनो मालाय माबा आर्जेन्ट खामानि दङ होननानै खिथालांदों नोंसोरो बायदिसिना बुंहरबाय नामाब्रा मा बुंनांगौ जोंलाय थोद बिसास गैयालै नोंसोरजों मानो थांफिननांगौ बेलाय फैखानाय मानसियालाय मालाय फन हरब्रबदों सोरबा जोंलाय मालाय मानसिखौलाय मा होनला हरनांगौ औ मा थिंसो जोंलाय बुरिना थादों नोङो गोदाव सोराव न'आव मानो थांलाबायनांगौ बेलाय मा सानलांखो बिबा दाबा थागोन आङो बुरिनानैनो मालाय खामानि दं होननानै थांफिनायाबो आंसो दाय जाबाय उल्था बुंलायबावदों बे एरगौ खाजोयैनि थाखायनो बुद्धि खालामखोना माखो नोंसोरलाय सानैजोंलाय जाबा नाथां आलासि लेंहरलाबायबाय जोंहासो दाय जाबाय आरो मानसि मोजाङा बिदि ओंखाम जाया लोङा थाङो नामा संखाबाय होननायखौ मानसियाबो आजां गाजां दुगा रायलायबावदोंसो जौ मोनामनायाबो खाथियाव थानो हाया थाथों बिनिफ्राय साबसिनखौनो मोनगोन जोंहा जारलासो मोनलायलांबायलां मा सानलांखो बिबा फाग्लायाबा बेबादिथ' जौ लोंलाबायनानै फैलाबायग्रा मानसि नङामोनलै बियो मानसियाथ' एसे गिखौमोन माखौबासो गिनानै थांखो नामाखै बिसोरसो माबा माबि बुंनानै सिगिखो नामाखै ना बे एरगौ फाग्लायासो लामायाव लोगो मोनना बायदिसिना खालामलाखो नामाखै होनलाखो नामाखै
आंनोबोथ' फन हरनो हायोमोन ना बियो बुजिनो मोनाखिसै आं बनफोरखौबो लायनो हालाब्रा हाग्रायावनो बनखौबो जा बाहायो नांनायबो नाङैबो अर सुदलाबाय थानाय बन जनाबालाय अर सुवाबालाय बोरैथो ओंखाम मोननांगौ जाखो जन नांगौब्रा जननायखौ बहा बादा होदों अब्लाबो नोंसिना बारा जायो मानसिफोरनिफ्राय अनेक बांसिन जायो नोंसिना मालाबा नुदों नोङो सिथ्लायाव ओरैनो जरायगारनाय बुंबाल' नोङो बेबादिनोलै गावनो ओंख्रि मोनसेखौ फसायै मानसियानोसो जानला मोनलासो बुंदों एवफ्राव साफ्राव मोननै मोनथाम संनो थिनबाय थानोसै होमबालाय एबारनिफ्राय आदा मराव संना होनसै आं खावसे गोथां जा नोङो फंसे बुंबा गावहासो फंब्रै फंबा बेबादिसो मा संसार जानांगौलै आयौ आसला नै बिदा खोनायाखै नोङो मा जाखो मा जानो नाहरलाय नोङो गोबाल'नायखौ नुवाखै नोङो गेसफोर जायाखै बियो मोनाफ्राव जानायफ्रा पेकेटनि आजां जायो खाजाफोरखौ गेस जानानै गोबानाया बिदि जायो थाल लायाखै बियो नाय मा बुंनाय जादों बेलाय मा जानांगौ मा जादों आं मिन्थिया बाजै मा जादों मिन्थिया आदा गेस जादों नामा नों जायाखै जानायफ्रा खाजाफ्रा पेकेटनिखौल' जायो नोङो गेस जायाखै बे जादोंथ' इथिङा जादोंना बाजै मा जामारदों जाखो डाक्टारनाव थांना मायो रिसु देलाय माबा दे जाहांनायाव सोगाखानांगौ बिबाजैयाबो देलायना ओंखार बाबार थाङा आङो आदा मा थाङा बेलाय थाङा जायो नामा सानैबोथ' आं डाक्टरनाव थांनो गियो आरो आंनाव गेसबो जाखायाखै आं थाङाहाय बिबा मा बेमार ये मा रं जादों बेलाय आं थाङा होनबायना आदा आं एरग'मोननावसो थांसै दाहाय बेलासियाव मा थाङा बेलाय मा बुंनाय जादों बेयो ओरैनो थांथायसै आङो एरग'नावनो थांथोंसै एरग'नावनो थांनो अ गलथाना बेबायदिसो ओंखायनो दाख्लै आंनि लोगो थिनहरदों नोंसोरो थां खिन्थु थांनानै आं थैयाबा आंनि न' गाफैनो मोना नोङो थांफाहरदो ना बिबाजैयाबो गोदो मोनलायाखिसै नालाय सानै बेखौनो हाबा लायदों नोंसोरो हाब आदा मा गरमब्रा औ नै फंबाय सेन्टिफा एसे माबा जादों ओरै जिराय फै जिरायनांलालै आदा आं ओरैनोसो बेरायफैखादों माथो फैदोंमोन उदैयाबो थिग नङाना मा जाखो उदैयालाय माबालै आदा बे एरग'नि नामै दै जिङाव फारौनि फुजा हैदोंमोन ना अजायाबो जायाना ओंखायनो जाजोबनांबाय आं हारसिं सावनानै फारौ बेदर फुजा औ हाब दै जिङाव मानि फुजा हैखो बेलाय आरो बे फारौजोंसोबाव बेथ' मोजां लखन नङालै आंबो बारा मोनथिया आदा गावसोर अजाजों एरग'जोंबा मा रायलाय खोमाजों खोमा आंनोबो खोन्थायासै फुजाल' होबाय आरो ओमफ्राय जानायाव आं जाबाय ओइ रिसु थाब थांबावबाय नै सेन्टिफाजों फंबाय रिसु लाना थां गोख्रैनो आरो मा जालायखो दसेनोलाय मा जानोसो होनदों असाय बफोर थांसै नामा बाजै बे समावनो सम हाब आदा आंनोलाय मानो हरफानांगौब्रा एरग'जोंसो मानसि जागोन दे आङो दा बगा नों लाखै आङो एरग'नसो लाना होयो ए एरग'नोबा लांजागोन बियो औ थाब लां मा जाब्रबलायखोब्रा बिस्रालाय ए खाना बिदिसो होमबा मैया फारौ जानाया बेसो होमबालाय लांफानोसै फैदो नानि दे होनबा आदा जाबायहाय बाजै थाब ओंखारबोनाय थांबावबाय सेन्टिफाजों बाबार दालाय आंनि बुद्धिखौ लादोंना लादों दाना मानि मोनसैलाय थेंकिउ बाजै ओंखायसो मैया फारौ मोनजादों फाग्लानि गारजानि सिगां मोनथिनायखौसो मोजां जाबायलै फैदो जारौ बबे गेसाव गुबुन जिनिसखौ रायलायबाय थागोन नोंलाय थाब लांदो गोख्रै लां जाखायो आदा बिदिया
जाबाय ओंखारखाबाय फैदो जाव थाब थां गियाना बिदि जायो मानसिना लासिं सिं थांगोन आदा होद नांनो थांदो थेंक इउ बाजै थाथ'दो दे दे फैदो जारौ बिदिया जाखायो फैदो थाथ'दो आदा थांदो थां फैदो थौ मोजाङै लांदेयाखै दे बाय बाय बाजै जेथ' नोंनिबो बुद्धि थानो हागौ न'आव माथो थेंक इउ होनलायलायखोंसैलाय आंनिलाय मा बुद्धि थानांगौ गोसथोलायग्राफोरनाव सोरबा बुद्धियानो जोबो नामा नोंहालाय आंखौलाय बोरैथो मोना दे जाम्बिसांखौ रायलायबाय थायो गोदाव सोरावलाय थांनोसै फैदो नानि होद नोंसिनि मोजां मोननायनिखौ माबा फिल्मनि बायदिसो मोनबाय आं फाग्ला फाग्ला फैदो मानसियासो न' दंना गैयाथाय एरगौ ओ एरगौ नै माथो सेन्टिबा नै नोंसोर मा फैबालाबायखो मोनालाय रिसुवालाय मानो फैबालाबायखो मोनालाय माबालै बिदा हरबाय है न'आव बारा होनलाबायो फाग्ला बिनि बिदा हरा आंनो जानला मोनला होनलाखायो मा फैलाबायखो जाम्बि बायदिलाय मोनालाय नोंगौ आदायानो गावनो थिनहरदों आंखौ औ बुन्दु नोंनि बुद्धिया हा खामानि नंमारगौ ए फैमारबाय आयं औ आयं फैबाय औ आयं बिहामजोनि ओंखाम संलाय मोनजासिगोन आरो बेलाय सप्ताखौ नेनोसै माथो साननैखौ नेनाखिसैलाय लाबोबाय हनै सेन्टिफाया हरबायनो बिदाया हा माथो जाखो आरामानो जाबाय खाफाल गोनां नोंहा बिहामजोनि ओंखाम मोनजासिगोन दिनैनिफ्रायनो दे आयं जिरायफैदोलै सेन्टिफा जिरायफैदो रिसुआबो नै बाहाय जिरायफैदो दासो सान्थि मोनथारबाय आं नोंनि आखाइनि दै गेलासे लोंसां लायदो आइ ए र' आयं आं लायनि हाब मादैया बिहामजो गोदान नुग्रोमोना दै गांबायबो आरो लोंदे लों जेबो नङा खुसिथारसै दा लोंदो बेसेबां लोंनो दा ओंखाम संनायखौबो जादो बेदर लायनो हास्लाबखानाय नंला आङो दिनै मिरामिस जानोसै न' आयं नै आयं आयै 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 मा जाखो आदै आयै आयै मा जाखो आयं ओइ मादै आयै मा जाखो नोंलाय बिहामजो गोदाना मारै जाखो नोंलाय आदै आयै